जिहेतु नोंथांनि जिहेतु न'खराव बे थिखल गायनायाव जोङो मोनसे गोमोथाव अर जोंनाय नुनो मोन्दों बेखौ नोंथांमोना बे अरा माब्रै जोंनाय आरो बेयाव गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि जिहेतु थिखल दैयोबा अर जोंखाबाय थायोमोन नामा? आसलथे जों बे अर जोंनायखौ आंथ' बारु थिखलनि खामानि गोबां खामानि मावबाय आं थिखलनि गोबां खामानि मावदों आं बिदि अर जोंनायखौ मोनफेराखैमोन मोनदोंमोन आं 3 बोसोर बा 4 बोसोरनि आगोल माने पाइपखौ बख'नायनि उनावसो मोन्दोंमोन अरखौ खिन्थु गायनाय समाव आं मोनफेराखैमोन। बे अर जोंबाय थानाय जिहेतु बे अर जोंनायाव अर जोंनायनि सिगां बेखौ अर जोंगोन होननानै बोरै मिथिनाय आरो बेयाव माबाफोर गेस फैदोंमोन नामा? बेयाव माने गेस फैनाया ओरैबायदि गम मोननाया माने गायनाय समाव आखाइखौ नारखांहरनाय समाव एसे गम मोनो माने बेयाव माने आखाइखौ नारखांहरोब्ला गम मोनोब्ला बेयाव सानसै जे माने बेयाव गेस दङ माने बेयाव गेस दं होननानै गम मोनब्लाबो जोङो बेखौ बारलांहोयोब्ला गेसा जोबगोन नामा साननानै जोङो थिपकलखौ दोहरथारनाय जायो। दोहरथारनायनि उनाव माने जोङो थिपकलनि मोनदा सोनदा गासैखौबो फिटिं खालामनानै फिल्टार फिटिं खालामनानै जोङो दोहरनानै थिपकलखौ मोनदाखौ माने फिटिं खालामनानै नारनाय जायो दैखौ बेयाव नारनानै दैखौ मोनाब्लाथाय जोङो माने बेयाव गेस ओंखारबाय होननानै जों हमनानै लायो आरो माने बेबिनो जेनेबा दा जिहेतु बे थिपकलखौ गायबाय गायखांनायनि उनाव नोंथांमोना जिहेतु गेसखौ ओंखारनायखौ लोगो मोनबाय दा बेबायदि जिहेतु गेस ओंखारनाय जायगायाव दैफोर ओंखारोना ओंखारा? गेस ओंखारनाय जायगायाव दैया ओंखारबाबो बहुद खम परिमान माने आरो बेयाव दै ओंखारबाबो मोनामो आरो गोदौबाय थायो थिपकला आरो माने दैया माने बहुद खम ओंखारो आरो माने हेन्देलखौ नारखांफिनबाय थायो माने गावनो। बे गेसा माबायदि गेस मोनामो माबायदि मोनामो? गेसा माने एकदम बिराद लेथ्रा गेस मोनामो माने एकदम खियानोसै आरो माने गेसाव सेवनाय माने खि बायदि मोनामो आरो माने। ओमफ्राय दा बे एरियायाव गोबां थिपकलफोर दं गोबां थिपकलाव ओंखारदोंना ओंखाराखै बेफोरबायदि? गोबां थिपकलावथ' बेफोरबायदि गैनायाथ' गैथ'आ बारु मोनथ'वाखै बेफोरबायदि माने बिदिनो थिपकल गायनानै माने दै जागासिनो दं मानसिफ्रा रायजोफ्रा अब्लाबो माने बेबायदि माने दा जिथु गायदों मैया दाख्लै बावैनिफ्राय आं जिथु थिपकल गायगासिनो दङ आं माने थिपकलनि दैखौनो आं मोनजायाखै माने 3 जायगा बदलायबाय 3 जायगा बदलायनायनि उनावबो दिनै दा मैयासिम आं 4 जायगा बदलायबाय 4 जायगा बदलायनायनि उनाव मैया गायनायावसो आं माने एसे दैखौ माने मोनजानाय बायदि आं आसा खालामबाय आरो माने दा थिपकल जिथु गायनो आरो गायबावबाय मैया आं गायबावदों 3 जायगा बदलायनायनि उनाव मैया आरोबाव नेक्स्ट माने 4 जायगायाव आं मैया माने गायना दोननाय बायदि जाबाय आरो माने अब्लाबो दा बेयावबो गेस दं माने एसे सम्भाबना दं माने एसे ओमफ्राय दा बे गेसखौ बारनाय बा गेसखौ मोननायसिमाव बेसेसो गोथौ फुट हा सिंनिफ्राय बे दैखौ मोननो हागोन? जोङो माने खायफाया जायगानि खोथा दं माने बेयाव मोनसे हाब्रु दङ माने बे हाब्रुआबो सोब समान नङा माने हाब्रुआबो जात दङ माने हाब्रुआ मोनसे हाब्रुआ गेसा बेयाव आं गायनाया बेयाव माने 45 फुट ओमफ्राय बैयावबो 45 फुटानो ओमफ्राय बैयाव 50 फुट लास्टआव गायदोंमोन आरो ओमफ्राय मैया गायनायाव आङो दा माथ्र' आं माने 35 गायना दोनदों आरो 35 फुट बेयावबा गेस ओंखाराखै दा बेयाव आं माने एसे खम मोनदों आरो माने गेसखौ दङ दंनाया गेसा इयावबो माने जोङो दै नारनायावनो माने दै नारनाय समाव जिथा बासना फैयोना मोनामनाय फैयो अब्लानो जों गमोन जे बेयाव गेस दङ। सिगांनि थिपकलफ्रा गेस ओंखाराखैमोन नामा न'खरनि? सिगांनि थिपकलाथ' गेस होननाय गैयामोन माने ओमफ्राय दा बे गेस ओंखारनाय दैखौ लोंबाय थायोबाथ' देहायाव उसुबिदा जानो हागौ? देहायाव उसुबिदा जानाय जायगाखौथ' दा बोरै बुंनो जों बेखौनो जोङो माने सिगांबोथ' जों माने बे खाथियावनो थिपकलखौ गायनानै जोङो दैखौनो लोंगासिनो दंमोन बेयाव गेस ओंखाराखैमोन दा बुखुनानै बे थिपकला गाज्रि जानाय लोगो लोगो बिनिफ्राय पाइपखौ बुखुनानै जोङो बे खाथियावनो गायफिनदों बे खाथियाव गायफिननायावबो माने गायफिननाय लोगो लोगो माने बेयाव गेसा अभार ओंखारबाय खिन्थु सिगांनि आगोलनि थिपकलावबो गेसा दंमोन बारु दंनायालाय अब्लाबो माने जों बाराद्राय माबा मोनाखैमोन बेखौनो जों सोलिगासिनो दंमोन बे दैजोंनो दा नैबे खाथिनियाव जायगा बुखुफिननानै बे खाथि जायगायाव गायनायावसो माने गेसखौ अभार मोनदों जों बेयाव दै मोनजायाखै माने।